Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनो बहरबाय सनाफोर। आं नोंसिनो दिनै मा खिथालांनो हायो खिथानोसै सनाफोर। आं दिनै मा खालामगोन, मा खामानि मावगोन नायलांदो सनाफोर। स्त्रिया नै बिबार खाबोलायबाय बिहा। बिबार खानो मोजां मोनो, बोबायनो नागिरबाय जागोनांबाथाय बिदिनो लोगोफोर थोदो खालि बिहा बिबारखौल' नुयो। इस नै खानो मोनि रागा जोंबावबायसो। इस गावखौ हमथाबाथाय दाय जाथारो, बबा खारलांनो नागिरदों। ओइ मैगं खानो गोरों, मैगं खानो गोरों, नानि इस मैगं खानो गोरोङा इस बेखौ लानो हामा बौवो। सिखोदो मोजांखौल' नुखायो बिबार खानायाबो। इस नै आंना सोरांलायबाय खामानियानो खामानि। न' सिबनोसैलाय आंहा। फिसाफोर गोनां नालाय स्कुलाव थांखांबासो न' बां सिबनो मोनो। फुंखिनियाव बाहेरानि खामानि मावग्रोनानै बुल्ला जाल्ला खालामथारो गथ'फोर गोनां नालाय। सनाफोर भिडिअखौ एसे नायनानै साबस्क्राइब खालामना होलांदोब्रा अननानै। बारा जाथ'वा नालाय आंना भिडिअआबो, बानायनो रोंथ'वा दासो गोदान नालाय। उनाव नाजालांनोसै लोगोफोर नोंसिनि अननाय मोनोब्ला। सोरांलायबाय नै जाबायलायबाय खामानि मावनाया नै। हरै दाखोर खालामग्राया मा खालामगासिनो? मा खालामदों होनलाय? दादानि लेखाखौसो बिसिनानै दोनदों। सर बिमाया माबा मावबा बिहा माबा माबि खालामखुमायो। सुखांनानैसो दुगैनो मोनसिगोनलै आंहा। बेनोसै संसार जानाय मानसिफोर नालाय, मावाबानो गवाने सनाफोर, मावनांगौ। बयबो मावाबा मोनजाया। बिमा फिसा दुगैखांबाय जोंहा। वाय नानि मा जादों? आयौ बे खाजोबबायदां। इरिस जालायबाय। नानिया मा जायो बेथ'? बार साहा फुदुंनानै लोंसै। फिसालाया फैसिगोन सुनिबार नालाय थाब गयो स्कुला। लामायावसो नेहैनांगोन नामाहाय बिफायाबा दोनबोगोन ना दोनबा। जों साहा फुदुंनानै लोंहैसै। बख'र लेखाबाय आरो दहायो। जाजानायसै इथाइखौ जाजानायसै लोगोफोर नायलांदो अननानै सनाफोर। बेब्रा सा लोंगोन
दोनदो इदि सालाखौबो नेनांसिगौ दाबो दुङासै आबो सालाखौसो नेहैग्रोनोसै आं रिंसबो दं थुदो जाहैसैल' मेथाइ बिदों मा लाबोदों होननानै सोंबावबाय मेथाइखौसो सिगां सालांसै जों नै स्कुल गबाथाय मेथाइ खालि मेथाइ ए गारान दै बथलखौसो लालायबाय नोंहा नानि मा ड्रेसखौबा मुख'या बलसो गेलेग्रोबाय हालदैखौ बासिखांजोब्बाय एबार सुहैनोसै स्कुलनिफ्राय फैनानै मेंबायना आंना बाबाया बिमाजों दौजाफैबाय दिनै नङाबा हारसिंसो जायोमोन होनना देनांहाय आं बुरैबाथाय आं हारसिं जानो राबा आंनोबो दौदे मादै दौगोन बाथोना टमेट'आसो लादो आंना फिसालाया सबाइ ओंख्रिबाथाय जि गोथाव मोनो दानदो होलाय गेलेगोन नै रागा जोंनो गथ'आ मानो हेल' सोलोंफोर नै आं नोंसिनि सिगाङाव मा लाखिदों नै माबोरै नै माबोरै बियो जोबखांबाय कमप्लिट देनां बैसागोआवसो नायसिगोन खोबनानै दोनबाय दाख्लैना मा रोखोमनि जाखो ब्लेक राइसनिया माइरं गोसोमनि दासो एसे मोजां जागोन मोजां मोनथारबाय हाय सोनाफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय